बोरो बे दाउदै गलाया दिनै आं बे मानसिखौ गारनायाव गैया दाउदैखौ बुस्लायस्लाय आंखौनो बु नोंखौलाय मानो बुनांगौ आंलाय मानो होननानै बुङोब्ला दाउदैखौ बुयोबा आंनावबो साखागोन बेनिखायनो आंखौनो बु नोंखौथ' उनाव नायगोन आं बिनि सिगां दिनै दाउदैखौ गारनायाव गैया बबेनि एसेबां उतपात जाबाय थादों बे मानसिया बिनिबा हनै आदाया आंखौ बुगोन आं मा खालामबावनांगौ दे बोरो दाउदैया बोरो हामा बिदि सिख्ला देरखानाय मानसिखौ बुनो दिनै सोर सिख्ला जादों सोर बुरै जादों सोर सेंग्रा जादों रावखौबो मिथिया दिनै गासैखौबो दांग्लुंजोबगोन आं आंनि लामायाव जाय फैगोन बेखौनो होग्लुंजोबगोन आं दिनै आंखौबो नामालाय नोंखौथ' आरो मा बुंनो दिनै गासिनोबो हिसाब लाजोबगोन आं गासिखौबो दोखो दोखो दांग्लुंजोबगोन आं नोंसोरखौ जाहोनानै नोंसोरखौ लोंहोनानै दिनै आंहा मा जादों दिनै रायजो राजाफोरखौबो आङो मोजां साननानै बिसोरनि थाखाय खामानि मावनो सानबाय साला सुवादफोरा थाइसे थाइनैनि थाखायनो दिनै आङो मन्थ्रि जानांगौआ गैला बोसोरबानि थाखाय आं दा मा खालामबावनांगौ बेनिखायनो आंनि मेगननि नोजोराव जायनो बेरेखा खामानि मावो मोनफ्लांजोबगोन नोंसोर आरो ए माव राजा दिनैनिफ्राय रिसार्च सोनो होननानै फैसाल' बिलाइ बेनि सिगां मानजा लाग्रो मानजा आरो नोंबो फिसालाफोरनो फैसा होखुमायोबा दिगदारसो दं आंनि पारमिसन मोनालासिनो नोंसोर जेबो मावनो मोना दिनैफ्राय खिफिनोबो मोना आंनि पारमिसन मोनाबा खुदै गारनोबो मोना खिनोबो मोना जानोबो मोना लोंनोबो मोना आरो माखासेलाय स्कुलाव थांदोंहाय एसोरखौबो गारा आङो आरो बोरो दाउदैया आच्छा बारो थाइबानि लारु बेवहायसो दं नोङो दाउदै मोजां फै नों आंखौ बुगोन आं नोंजों बुजानो हाया बेथि मोनसेनि उनाव मोनसे खामानि मावग्रा दाय लगायग्रा लेथा लगायग्रा जेब्ला दाया मावगोन न'आवहाय थाफैग्रा नोंखौबो गारालै बास नांगौबा आंखौनो बु बास हामाहाय बिनानावखौ बेफोरबायदि बुलाबायनो दिनै नैबे अमा राजाया हामनाय हामि जेबो मिथिया दिनैबा हले आंनि आखाइनिफ्राय गखाया हगार नेवला नङाबा नोंबो दाम जाबाय आंजों दाम आंखौनो हायोबा दाम आरो लाबाव हामा बिदि खालामनाङा आं बुंखाबाय ना दिनै आंनि खाथियाव रावबो जेबो दाबुं थां बैयाव साइडआव गसंनानै दाउदै आदा आंखौ बुनाङा मालायनि स्कुटि गाज्रि खालामग्रा मालाय हाबा जानाय हौवाफोरजों रायलायग्रा मालायनि न' थांग्रा आंनि बेसेबां गन्थं जाबावनो दाउदै बेसेबां दाउदै खारदा आया खारबावदोंसो ना नों दाउदै ओइ नेवला दिनैबा हले बे दाउदैखौ बुगोनहाय हमथायलाय सानैबो आं हमथानो हानाय नङालै आनैखौ हमथाबा आंखौबो बुगोन आंनो हमथायगोन आयो मानसिया इलेक्सनाव देरहायैनिफ्रायनो आयो खर'आनो जाला बेना सिख्ला मानसिखौलाय मानो बुबाय बायनो नागिरदों आयै गुमै थामै आदाया आंखौ बुनो नागिरदों गुमै मानो बुनो नागिरदों बे दाउदै गलाया बिनि आखलानो आंखौ दिनै खर' गाज्रि खालामदों दिनै जायनो आंनि लामायाव गसंथेगोन दिनै बेफोरखौनो गासिखौबो दामजोबगोन आं मानोथो बिदि बुंबाय थादों जाबाय जाफ्लांबाय बिनानावखौलाय मानो रागा जोंदों बे मानसियानो गाज्रि खालामदों बेनि स्वभाब चरित्रआ बारा मोजां नंला बेखौ खानाय सिनाय थख्लि सिननानै बै बुद्धिस्टफोरनि मंका बेयावसो दोनहैनांसिगोन बेखौ सोरबा हौवायानो हाबा लायो ना बे न'नि खामानिखौ मावनानै मोजां मोनो बे बुहुमा बिनि हौवा गैला आं दाउदैखौ हाबा खालामगोन ना दाउदै आं नोंजों जाया माथो नोंजों जास्लायस्लाय आं थैनानै थांगोन आनै बिदाजों बुजानो लुबैयाखैबा सिरि थालै फामे हेगार नङाबा नोंनि भिन्दी बायदि आथिङाबो बायगोन दिनै बेनिखायनो साइडआव था दिनै दाउदैखौ बेखौ गारा आदा आंखौ दाबु आं बिराद मोजां मानसि जानानै थागोन आं दुनियानि मोजांसिन मानसि जागोन नों आरो मालाबाबो मोजां जानायाव गैला मिथिबायना दाउदै नोंखौ उन्दैनिफ्रायनो दाउ अनबोनानै दिनै बेफोरबायदि गन्थं हाहोनांबायसो आं जाबाय बे खेबसेखौ निमाहा होदो आरो मानो बुलायलायनांगौ जाखो आफा बे खेबसेखौ निमाहा होदो दे गुमै बे खेबसेखौ निमाहा होदो दाउदैखौ बुनांला बेखौ मोजाङै बुवागौ माने मालाबाबो मोजां आखल लानाय नङा बेनिखायनो दाउदैखौ दिनै रावबो जेबो हेफाजाब होनाङा दाउदै आदा आं बुंबायना आं मोजां मानसि जासिगोन होननानै बावै मालै अमा राजा इलेक्सननि रिजाल्टआव जेबो मुलाम्फा जायैनि थाखाय फाग्ला जाबाय नामाब्रा नांनो नामा मा नांलाबायनांगौ जाखोब्रा नांनोबा नांनो होननानै बुंखा आंहा बिराद फ्रि टाइम दङ दिनै जायजोंनो मेजोंनो बुलायनो जायजोंनो मेजोंनो नांनो बावै चेलेन्ज नामा आं देरहाबा नों आंनो मा होगोन आं देरहाबा नों आंनो मा होगोन आच्छा खोथाया होमबा बेहालागै सहैबाय जायो चेलेन्ज एक्सेप्ट खालाम आं चेलेन्ज एक्सेप्ट खालामनायाव गिया होमबालाय माथोबाव बुलायनोसै फैदो होमबालाय हामाहाय बिदि बुलायनो चेलेन्ज होबाय जेब्ला चेलेन्ज लाबाय जेब्ला बुलायगोन
नैबे थफिरामा मालाबाबो गिया नैबे अमा राजायाबो मालाबाबो गिया आयो मानो बुलायनायावल' थायो खोथाया मान सनमान अभिमाननि खोथायाव फैबा बेनिखायनो बांद्राय नङा बुलायलायनानै जाय देरहायो बेनो माबा मोनसे होनांगोन दे खाजा बेनिखायनो थौदो बुलायनोसै आंहा बिराद फ्रि टाइम दं आच्छा दे होमबा स्कुलनि फिल्डआव फैदो थौ आयो फाग्लाफोरालाय बुलाय मारगोन नामासै बारा नायनो मानो बेबायदि रागा जोंलाबाय थाग्रा जाखो बे अमा राजाया दावदै मा खालामनायमोन नोंलाय आं जेबोखौनो खालामाखै जेबो खालामाबाबो दायखौनो होयो नोंखौ ओरैनो मानसिफ्रा दाय होआना दावदै आं माबा मोनसे खालामना लायाबा नोंखौ रावबो दाय होआथ' मानो जाजार खालामना लाबाय थायो नोंलाय आरो बे दावसे देलाय मोनावलाय मानो एसे गोबाव थाहैनांगौ नोंलाय आरोबाव बे दावसे देलायनि स्कुटिखौ गाज्रि खालामनानै होबाय मानो मोनसे मोजां खामानि मावा नोङो बिदाजों बेफोरबायदि अनजानाय मावाबा नोंखौ बिदाया अनगोन उनावहाय माजै नोंबा आंखौ गाज्रिसो बुंबाय माने आंखौ मालाबाबो अननायानो गैला आरोना थालाबो आं बे न'आव नुबायना माबा मोनसे बुंबा खालि न' गानना थांनायल' बहा थांदों आब' बियो बिनि थांनायालाय दसे थांगोन दसेनो गिदिंनानै फैफिनगोन हा मानोथो फैदोंमोन एमाव लांनो हरदों आरो आइया एमाव औ नों माथो एमाव देदोंनो आंलाय माला एमाव देनायसै बे सोमसेयासो देयाखै बे सोमसेखौसो बुंदोंदां ए आब' सोमसेखौसो बुंदों खोमा थांनि र' सिखिरि माब्रै दं नोंलाय आंबो मोजाङैनो दं आंखौ मानोबा लिंहरदोंमोन जोङो दा मोनायावनो जोंनि हादोर फारसे गिदिंलांफिननोसै बेनिखायनो सानबाय आं नोंखौ लोगो हमलांनो नोंजों एसे रायलायनो होननानै एसेबां थाब दिनैनो थांनोसै औ उफाय गैया ओजोंजाय न'आव थाब लिंहरगासिनो आरो न'आव आं गैयाबाबो जाद्रायाना बेबो नंगौ अब्लाबो साननैसो थाबावबा मोजां जागौमोन जेबो नङा दे जायखिजाया आं बेखौनो बुंनो लिंहरदोंमोन आरो बे बानलु बेदाङा जोंना बांद्राय मानसिफोरजों रायलायबाङा मा नांगौ मा नाङा बेखौ बुंबाय थाया न'निफ्राय गोजानाव दंफैयो जेब्ला नोंसोरनो अनलायनानै थादो आरो मिथिबाय सिखिरि जागोन दे बानलु बेदांनि खबरफोरखौ आं नोंनावनो सोंहरबाय थागोन बे जोंनि फनफोरखौ बांद्राय थिखोलाबायबाय थाया बांद्राय फन हरबाबो बांद्रायसो रागा जोङो बेनिखायनो नों बिनि लोगो हिसाबै जोंनो खबर हरबानो जाबाय दे जागोन दे मादै नोंदि आंखौ फोथायनानै बे सुजुगखौ आंनो होनो नागिरदों बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनबाय दे होमबालाय सिखिरि बानलु बेदांजों एसे रायलायहैबावनोसै आंबो नोंसोरखौ एयारपर्टसिम दोनहैनो सानदोंमोन आंहा दा क्लास दं जेबो नङा नोंनि नाम्बारखौ आं बानलु बेदांनिफ्राय लाखाबाय आं गेजेर खबर लाहरबाय थागोन दे आं जागोन दे होमबालाय थांनोसै साहाफोर लोंनो हागौमोन नामा आं लाला दे मालाबा मोजां लोंलायनोसै दे जों थांनोसै जागोन दे बाय दे होमबालाय थादो दे सिखिरि औ बानलु बेदांनि बिमाया जे बानलु बेदांनि दायथ'खौ आंनो होनानै गालांदों बेनिख्रुइ खुसि आरो मा दंबावो थाबनो क्लासखौ लानानै एयारपर्टसिम दोनलांनोसै आं बानलु बेदां जोङो न'आव थांफिननोसै मोजाङै मोजां जापानाव थाबानो जाबाय आरो फन हरोबा फनफोरा थिखां खोनाबाय आरो नोंसोरबो आंखौ बांद्राय कल खालामबाय थानाङा आंखौ आंनि बायदि थानो हो माबा मोनसे खैफोद जाबा आं गाव हारसिंनो जुजिगोन जुदि हायाबा आं नोंसोरनो खबर हरगोन आं फिसा खोथाफोरखौ लानानै इनफर्म खालामहरबाय थाया नुबायना दुम्पाव नुबाय बे गथ'नि खुगाया दे जेबो नंला नोंल' मोजाङै थाबानो जाबाय बानलु बेदां आरो हायोब्ला न'आव फैबानो जाबाय सानसे सिखिरिखौ लानानै अके दे होमबालाय जों थांनोसै बानलु बेदां आरो दे मोजाङैनो जों सिखिरिखौबो लोगो हमनानै फैखाबाय हे जेबो नङा दे नों जापानाव मानि थाखाय फैदों जों बेखौ मोजाङैनो बुजिबाय मोजाङै थालायबानो जाबाय आरो बर'फोरबो दंखायो जेब्ला मिलायनानै सिखिरिजों जोंलारिजों आरोबाव गोबां बर'फोर दंफैयोथ' जापानाव बिसोरजों मोजाङै थाबानो जाबाय मिथिबाय जागोन दे जागोन थांदो नङाबा फ्लाइटआ डिले जागोन दे होमबालाय बानलु फिसा थादो दे आबा अके दे होमबालाय बाय बानलु बेदां नोंसानि आइमोना थांबाय नामा दासो थांबाय आं बिदाय होनो सानदोंमोन मोनफैस्लाबासै जेबो नङा दे आच्छा बानलु औ जेबो नंला मा जाखो मानो बुंनो लानाय रावफोरखौ मोजाङै बुंजोबा माने आंनो रुम मोनसे नांगौमोन एपार्टमेन्ट गोदान नों नागिरनानै होनो हागोन ना थानायालाय माथो जाखो दा थाबाय थानाय रुमा बारा मोजां नङा एसे फिसा आंनो गेदेरबो नांगौ मालाबा लोगोफोर फैबा थाफैनो हानाय बायदि जागोन दे थेंक इउ बानलु जेब्लासिम खामानिया मावफुंनाया जाया अब्लासिम थेंक इउ होननाङा जागोन दे आरो मा नायबाय थाखो आं नोंखौ कलेजसिम दोनलांगोन फै थेंक इउ बानलु आं बहा थांनो आदायाथ' आंखौ बुनोनो नागिरखाबाय आरो नेवलायाबो आंखौ हाबा खालामनो नागिरबाय थायो जिउखौ फोजोबनो लागोन थेवबो आं नेवलाखौ हाबा खालामा
आरो जाथियाबोथ' आंखौ नायफिनखाला आरो हंलायाबोथ' आंखौ समबाराव लांनानै मंगलबारावनो दोनफैफिनदों एसेबां लासिंसिंना आंनि जिउ जारिमिना जेखौ लुबैयो बेबायदिखौनो जाया खामानिखौबोथ' आङो मावा नङा मावनो रोंबाय आरो आं मावग्राबो जाबाय होनबाबो बरना बरसि मोनबाय थायो आंनि खाफालानो एसेबां गाज्रिना आंबो मोजां रायजो जानो लुबैयो आंबो मोजाङै थानो सानो मानो आंनि जिउआव मोनसे ना मोनसे जाफैबाय थायो दावदै सानबाय थादों नोंलाय बेवहायलाय आंनि दुखु दाहाखौलाय नोंलाय मा मिथिगौसै नोंलाय आंनि दुखु दाहाखौलाय मा मिथिगौ जायसो जादों बेसो मिथिगौ दा आंलाय मा मिथिनोबा नों खोन्थायाबा दिनै आंनो फैसा नांगौ जादों नों आंनो होनो हागोन ना बेसेबां नांगौ नों आंखौ मालाबाबो अना मानो अना जानोब्रा आंनो फैसा नांगौ जादों नों आंनो फैसा होलाय बेसेबां नांगौ जादोंमोनबा बारा नङा आंनो 20,000सो होबानो जाबाय आं सप्तासेनि उनावनो नोंनो होफैफिनगोन आं सासे मानसिनिफ्राय मोननो दंखायो नांगौ नामा 20,000थ' जानाय नङालै मानो 20,000 जाया जानांगौ जाखो बेनो जाबाय नोंनि आंखौ अननाया नायनोसै दे मा खालामनो हायो माला नांगौ फैसाखौलाय आंनो दिनैनो नांगौ आंनावथ' एकाउन्टाव गैया दखानाव एसे दङ न'आव एसे दोनदों होमबालाय आंनो न'नि फैसाखौनो नांगौ दे होमबालाय बाप्पावै नोंहालाय मा जालायखो दिनै नोंनि थाखायनो नों दा जों आंजों बुलायनो नागिरबाय मिथिबाय जों दा बुलायनो थांनो नागिरदों सन्थलाव नायनोबा बुस्थुखौ आं नायथ'ला खोमालै आं दिनै बे दावदैया आइखौ जें लगायनानै सिरि थालायबावोब्रा मानसिल' खुसेरा मानसिल' बे फारसेथिं दावदैखौ हाबा खालामनो नागिरनायनि थाखाय आंना हिनजाव बोरामनानै दं हिनजावा न'आव दंनानै फाथाव लाबावखौसो माथो आंलाय दा गारना थांबायलै फनबो थिखा जाबाय थादों बुलायनायनि सिगां खेबसे नाहैनि आं बस नोंथाङा बुलाय मारगोन नामा बस दिनै बुख्रेबगोन आङो सोरखौलाय आफा जायखौ मोनो बेखौनो स्पेसियेलि न'नि मानसिफोरखौ बेनिखायनो बांद्राय आंजों फैफानो मोनदों होननानै नोंसोर लान्जाया थिया जानाङा नोंसोराबो दाय दं थफेरामजों बुलायनानै जोंखौ रागा जोंगाबानो जाबायलै मा जाबाय थायोब्रा जोंहानि न'खरनि बिजामादै जानांगौबा बेखौ सहायखानांगोन मिथिबाय नेवला बेनिखायनोथ' सहायदोंब्रा दावदै नों बेवहायनो जिरायथ' दे बाजै सोमसेया गैया नामा दखानावसो दङ बियो हेल' आफा मामोन आफा जोंलारियाय नोंनो दासान्दि फैसानि जेंना जाथ'वाखै नामा आफा आं नोंखौ बुंखादोंना आंनो फैसा हरनाङा होननानै आं गावनि खरसाखौ गावनो दिहुननो हाखायो आफा आरो जापानाव गोबां पार्ट टाइम जब मोनोथ' फरायनो थाहैनायालाय मानो खामानि मावनांगौ फरायनायजों लोगोसे खामानि मावनायाबो मोनसे एक्सट्रा नलेजसो आफा बेवहाय थानाय गासैबो स्टुडेन्टफोरा गावबागाव खरसाखौ दिहुननो थाखाय बयबो फिसा खामानि मावो बेखौ बांद्राय साननो गोनां गैया दे आरो नों आंनो फैसा हरनो सानदोंबा दा हरखा दे होमबालाय अब्लाबो माबाफोर जेंना जायोबा बुंहरबानो जाबाय दे जागोन दे आफा आं बुंगोन बे आफायाबो दे आरो आं फैसा हरना होनना बुंबाय थाखायो थेवबो मानिया जोंलारि मानो फैदों नों बेवहाय अब्ला नों आंखौ मोजाङैनो सिनायो मानो फैदों नों बेवहाय मानो फैदों नोंजोंनो रायलायनो फैदों आंहा नोंजों रायलायनो गोनां जेबो गोनां खोथा गैया दङ एसेबां हाखु दाखु दाजा आंहा नोंजों जेबो रायलायनो गोनां गैया थ' लोगोफोर गोबावजों फैलायबाय जोंहा थ' नेक्स्ट एपिसोडा जोंहा गाबोननो लाबोगोन सिन्था खालामनो नाङा बेनिखायनो नोंथांमोना गाबोननि एपिसोडखौ एसे नेनानै थाथ'लायदो दिनैनि एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो गाबोन अमा राजा आरो थफिरामनि दावराव दावसिया मा जागोन बेखौ नेनानै थादो आरो जोंलारिनि लाइफआव मा बारहावा फैनो नागिरदों बेखौबो नेनानै थादो अके बाय लोगोफोर